kamu? Bos ya lah, saya. May I come in, sir? Yes, come. Ang Facebook account kulin fैदोंमोन. दा जानाय नङा. दा 7 बाजियाव फैनांगोन नोङो. सार आं दा नांथारगौ. Aadhaar card, PAN card, voter card, paper card sebelah itu nak. सार लाबोदों. Sedikit, ration card. सार रेशन कार्ड गैया आंनाव. Ration card gaya? Beri खालामनांगोन. 200 नांगोन. खालामदो दे. Aja mana nungnya? मैखोम बर'. मैखोम बर', nickname, dong na gaya. गैया सार आंहा बेबायदि जेबो गैथारा. Email ID नांगोन. आर email ID गैया कलेज ID जागोन ना? दे, कलेज ID दे. Kontak senang आंनो. Bobemफ्राय फैयो? Kontak सार. Ada dong, Pak. Saya bohong ya. Lakukan saja pas 2 menit. Ada dong, मिथिबाय. कलेज ID जाया. Email ID नांगौ. Email ID गैया. नों बबेनिफ्राय जोनोम जानाय? रेशन कार्ड गैया, email ID गैया, nickname गैया. माबोरै खुलिनांगौ नोंनि एकाउन्ट? बे ग्रहनि ना नङा नों? बबे ग्रहनि जाखो? सार email ID गैयाबा Facebook account खुलिजाया नामा? अरे यार, 300 नांगोन email ID खुलिनायनि. खुलिबा खुलिदो, खुलिबा ब्लड थांनोसो. सार आंनावथ' 300 रां गैयाना. दे, नोंनिफ्राय 200 नि थाइसे खम जानाय नङा. नों खुलिबा खुलिदो, खुलियाबा थांदो. लाइनाव गोबां मानसिफोर दं मिथिबाय? सार खालामना होदो दे सार. The motherfucking Eagle Double G. Snoop Dogg.